मुभियाथ' बुंनो थाङोबा आंजोंहाय आङो माखासे आंनि बिनानावफोरखौ लाबोदोंमोन जेब्ला नायबाय थानाय समावनो आयै मा जासिगोन बेफोरबायदि माने कुइसन सोंबाय थानाय फैदों आरो बिसिनाव बेनि उनाव बिदि जासिगोनदां बेनि उनाव बिदि जासिगोनदां माने बिदिनो बिराद टुइस्ट दं आरो फिल्माव बेखौ आङो गासिबो खिन्थानो थांलिया बयबो बुंदों रेटिंसखौ मोजां होदों बयबो होनदों कि स्ट'रिया बिराद मोजां जादों होननानै आङो जोबोद गोजोननाय मोनदों बेफोरखौ खोनानानै गुबुननिफ्राय बिदि बाख्नायनायखौ जुदि खोनानो मोनोबा बिराद गोसोआ गोजोननाय मोनो आरो फैजासिम अराय समसिम नेनानै थागोन नोंथाङा गावनि फेभरेट श' नायनायाव स्ल' इन्टारनेट स्पिडनि थाखाय बानायफैबाय नामा? गोजोननि नोगोर क'क्राझाराव नोंथांमोननि थाखाय आर'नाइ टेक्न'लजिसआ लाबोदों हाई स्पीड फाइबार ऑप्टिक ब्रॉडबैंड प्लान्स मात्र 399 रां पार मान्थआवनो नोंथांमोना आनइन्टाराप्टेड स्ट्रीमिंग गेमिं आपल'ड डाउनल'ड आरो ब्राउजिं खालामनो हागोन आबुङै मिथिनो थाखाय गाहायाव होनाय वेबसाइटआव नायनो हागोन आरो नैबे जामबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन जामबुं नङा जाबाय 8812989283 नङाब्ला 8099554827